आंगोनि फंबाय बिनानावमोन गोजांदों होननानै गाबोन फरायगोन समफोर फरायगोन बिदि होननानै दाथासै गोजांनाया बोसोरफ्रोमबो फैखागोन नाथाय नोंनि बे दिनैनि गाबोननि मैयानि सम थांनाय बेथ' फैफिननाय नङा गोजां बोथोरा बोसोरफ्रोमबो थांगोन फैगोन बेनिखायनो नोंसोरनि समखौ दा ओरैनो हगारसै खस्थ' खालामब्ला खस्थ'नि फिथाइया गोदै जायो खस्थ' खालामब्लासो जाफुंसारो बे खोथाखौ जों गासैबो मिथिखायो नङा होनबा फंबाय बिनानावमोन बेनिखायनो दिनै बे गोजां बोथोर समखौ नेवसिनानैबाबो नोंनि थांखियाव सहैनो नों बेखिनि खामानिखौ मावनांगोन फरायनांगोन फंबाय बिनानावमोन दाथासै गोजांदों होननानै गाबोन फरायगोनखौ दानो दिनैनि समा गाबोन नोंनियाव मालाबाबो फैफिननाय नङा गाबबाबो मोनफिननाय नङा बेनिखायनो आं खावलायो आंनि फंबाय बिनानाव नोंसोरखौ बे गोजां बोथोर समखौ नेवसिनानै फरायदो दाथासै गाबोन फरायगोन होननानै आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाबायबा नोंसोरनि गोसोआव माबाफोर दुखु होबायब्ला आंखौ गावनि आंगोनि बिब' होननानै निमाहा होबानो जाबाय बेखिनियानोसै गोजोन्थों